ভিতরে সব क्राक सालनि हर जोगेन्द्रनगर रेल स्टेशन आमचायो खरक बा फेजने मानै फालनाय रंनो रमखा आमचानि लुकुरो सावि मानखा अ सिखला खरक बारक आमचाइनि ग्रों ग्रों थायो बेरायै फेजने मानै फालो क्राक सालनि हर कुथुगो TR01AQ 0656 नाम्बारनि माटी माल खुंतयै आमचायो बेरायै फेजने मानै फालै तंफुरो आमचानि लुकुरो बायदि दाकसिदाक मानजाखा आमचानि लुकुरो कासुलायै अशिक्लारंनि यागो तै मालखुं बिसिंगो चेरि नायै गोबांमा ब्रान सुगा तै कुटा मानखा आमचानि लुकुरो खरक बा शिक्लारनो रमै याग कुtung खायै किसा बौतोगै पुलिसनि यागो याफारखा खरक बा फेजने मानै फाननाय शिक्लार रंनो रमै सालका थानाव तुगै फायजाका आमचानि लुकुरोनि कक्सिल जामु ओंखा अ खरक बा शिक्लारो जरा थगैनो आमचायो फेजने मानै फालै आमचानि शिक्ला चालायरंनो देरेर मुंनि लामाव खिग्लाय तंखा ताबुक शिक्ला हदा देराजा खरक बा शिक्ला रंनो Gerak selai gerak mazar deh nih, sanmunti saka amcani lukuro. Aku sih,